बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम नैथि 3 बोसोरारि जथुम्माजों लोगोसे साहा बिश्वनाथ दुलाराय बाथौ गौथुम 8थि 3 बोसोरारि जथुम्मायाव दिनै जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियाव गेवलां मेल जोंहा जागासिनो दङ। दा बेजों लोगोसे सानथामनि हाबाफारिखौ जोबोद मोजाङै गाजा गोमजायै जिल्ला आफादजों लोगोसे बियाब आफादजों गासैखौबो जाफुंसार होनो हादों। बेवहाय जोङो मोनसे मोजां फोरमायनो सानो जे जोंनि धोरोमा बेबादि जुदि बोसोरथामनि गेजेरजों बेबादिनो जथुम्माफोरखौ खुङोबा, बेबादिनो सावरायनायफोर हाबाफारि जायोबा बेबादिनो मोजां जोङो साबसिननिफ्राय हामसिन धोरोमखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन। आरो बिनि बेलायाव रायजो राजाफ्रा माखासे मिथि रोङै बा बेबादिनो माने सिबिनो रोङै हाबाफारिफोरा जोंनि गेजेराव थालांबाय थायो। दा बेबादि जुदि जोङो खुंलांबाय थायोबा एसे जोङो बयबो रोङै बिथांमोनाबो रोंखा राखा जागोन आरो उननि थाखाय रोंलांगोन। आरो बेबादिनो लाइमोनस्रिफ्राबो रोंखा राखा जानानै थांबाय थायोबा उनाव जोंहा जोंनि धोरोम आफादफ्रा एसे सहसाव जालांगोन होननानै आं सानो आरो। मा हाबाफारि लानाय जादों? दा हाबाफारिया जोङो गोबाङानो हाबाफारि लादोंमोन बेहाय। दा बे सानथामनि हाबाफारियाव जोङो जोंनि जिल्ला गौथुमनिफ्राय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो माखासे बिबानगिरिफोरखौ माखासे गोदोनि बिबानगिरिफोरखौ दोनफिननाय जादों आरो लोगोसे सोलाय सोल'बो जादों। दा बे हाबाफारिफोराबो जाफुंसारदों। आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे गागि लाइमोन आरो माइनाव मोनथाम आफादनि जिथु सोलाय सोल' बिबान दंमोन, बेखौबो जोङो दिनैनि फुंबिलि समावनो 9 बाजि समाव जाफुंसार होजोब्बाय। आरो गासैबो जोङो होनो गोनां खाथा पत्रफोरखौ होजोब्बाय आरो बिथांमोना गनायनानै लाजोब्बाय, जाहाथे उननि हाबाफारिफोरखौ बिथांमोना मोजाङै सालायलांनो हागोन होननानै आसा खालामदों आरो।